आंखौ खानाय खान्दा जाबाय दे खानदो मानसि फैबासो खोन्थिनांगोन नोंखो गोलाव मानसिफोरा नायथो एसे गोलाव लाखिनांगोन खानाय गोलावखौ बेसे लेथ्रासो नुयो आं आंनिखौ हाजासिगोनसो आंनिखौबो नुयोमोन लेथ्रा नोंबो हाजादो नोंखौ लेथ्रा हाजासिगोन नुमारदों आं नोंखौ मैथोमखौनो मोजां नुयो बोनांला एबार लेथ्रा बाथ्रानो इमान लेथ्रा नुयो खेंख्रायानो मोजां मोनो आंनोसो नांगौ खेंख्राया रोजाबो जायो आं नर्मेल खालामफिनसै खानाय आंना बोरै खालामफिनगोन गोबा बोरै नोंना इयो हाबानो नर्मेल जाखाबाय अ हाजासिगोन आं आंबो हाजाबावनोसै धै नों हाजानाङा दानो आं थख्लाथार हाजानो खनसे दा मोजां मोनदों एगजाम बायबा हाजानो हागोन बेखायनोथ' जायखिया हाजागोन आं दानो ओइ माबार फै लोगोफोर आं मोखांखौ दांलालै ओरैनो आखाइजों माने इयाव बेक्टेरियाया डिस्टार्ब खालामबाय थायो मोखाङानो गोरान रान क्रिम दोनबाबो सोरना आंना आंना ओमफ्राय अइलि ना आंना मेगनानो आइया ग्लिस जाबाय फाहामफिननो हानाय नंला सान्दुं गोसाबाथाय हायाना मालाबा बिदि जायो सासे फैबाय हाय कमेंट कर दो अभी हम अभी कॉलेज में है बेथ' सुट खालामनायसै ना नास्ला अभी क्लास नहीं थांफिनबाय फाय ओइ बिदियावनो फैना नांगौ रावबो सासे गुरब्लानो फैबाय मानसिया नोंबो खुलिदो मोनसे नोंना बिराद थांबावगोन खुलियानो आंसो खुलिबाय मोसानायनिल' फानसै नोंनि स्टेज पारफरमेन्स होनो हागोन माथ' अ माने क्लासिकेलनि सिखायनोसै नङा माने इयावनो ब्रा बिदि सिखायाबो माने जेनेबा ब्लग्सनि गेजेरजोंनो माथो बुजिलायाखै आङो डाइरेक्ट इहायनो माने मोसानायब्रा बुजियालां नोंनिखो होननायफोरखौनो बुजिनांगोन बुजियाबा बोरै जेनेबा नैफोरबायदिब्रा डिपार्टमेन्टआव वेलकाम टु माय लाइभ स्ट्रिमिं विथ काला काला मुकसे जि गोसोम जाबायलै आयो आंसो गोसोमखाजों बिराद गोसोम जासिन मारबाय आं मोखां सुजाजोबसिगोन खोमालै एसेसिम फिस्लायबा मोखां सुजाबा फिस्लाया फिस्लाया मोखां सुबा हाउ 13 जन फैबाय हेल' हेल' खोनाबाय नामा अभी कॉलेज में है हम अभी तो कुछ क्लास भी नहीं है इसलिए हम पार्क में बैठ रहा हूँ मा होनहरदों मिथिया दे मायो दु दे दुद्रा माने अ हरना माने मा लिरदों हेलो भाई कैसे हो नैखोनाय मा होनदों गेदुनो मा होननाय जादों इयो जेनेबा गेदु माने गेरामायसो दं खोमालै इयो माने गेरेम केखौथ' बुजियो र' जोङो दिउट माने मा दिउट DI DUDI मोजां होननाय जायो मोजां हेल' दुद ब्र दुद नायखोनाय फार्स्टनिखौ नायग्रोना ओमफ्राय will not reply this comment Joe Towers अच्छा कमेंट करो अच्छा किसको बोला इसको हमको या उसको या इसको कौन को and then Tomako club क्लब से का 100 मतलब हमको 100 मार्क्स दिया है ओ ऑफिशियल रम जायसो इनकेला मोसानायनिखौ लाइक करो लाइक सभी हेलो भाई कैसे हो आप लोग हेलो भाई हम अच्छा हो ना क्या बोलेगा हम लोग अच्छे हैं you gag dude you gag your gag oh मतलब मा होनो आं बुजिया थेवबो
Oh, you means gang or something? Oh, gang. Yes, you are We are a gang dude. long nails gay. So nice dude. he's long nail. nung mana nail ko hinsin ang kano gain sa dan. He Hey, don't show me, Abi, right now. प्रीतम प्रेम हमको मतलब पता नहीं हाँ हंस रहा है क्या मैं हंस रही हूँ. अशुंता वांगारी मैना Which What language the- you are good? Huh? what the Oh, we are. Which language you are good? Good at? At English. No. Not at Hindi. my Hindi his English No, English. Ni petla ta tat na udi. No. In which class you are Really? studying? फारसेन बे थख फरायलांब्रा गोदान रुना बिथि नोंलाय नि मा होननाय जादों What the fuck, Daddy? इनि फट गलांबायानो खुगानिफ्राय Bekan dah. असय फोनिया Obe. Hey, we will not reply that type of comment. कहाँ से हो आप? You like man? बदौलन से. Asunta. कहाँ से हो आप Asunta Ongari Maina. आप कहाँ से हो? प्रीतम प्रेम इसने एक कमेंट किया है कहाँ से हो आप हम Assam not Baksa. is not Assam we are from Bodoland our state is Bodoland Which समझ गया? language you are good at? Bodo. we are Bodo language we are Bodo that's why perfect होता है तो Bodo language होता है and then You like man? In which हम state you are? हिंदी भी थोड़ा जानते हैं जो टावर्स long fingernail is gay or he is gay Hey, I'm not gay. now next comment Oshunta Wagari Maina you like men yes we like men No, we like girls. oh no Ike Salman Khan by din dene. we like girls Obe Salman Khan. In Your which hair class looks you like Salman all Khan are? of. we are all are first semester First semester. BSc. BSc or BA BSc and BA we're both first semester we are all Your hair looks Not Assamese like guys. Salman Khan. Not of- Bangalore. We Or are from. Terenam. We are from. Oh, ni kesenda. in which state are you oh, we are from Bodoland It's gonna be recently. Don't show me. Esami. Because he seeing me guys. Assamese sendiri Esami. mana Assamese Oh, Bangalore ni frame. Sorry ya. Pritom Bangalore, please. frame. Oh, hi. Jerry Jokular, your Yes, hair sir. looks like Salman Khan of Terenam. Sir. आपको. Thank you. Salman Khan. तुम की नहीं आ? Terenam. तेरे नाम नहीं आ? प्रीतम प्रेम इसने एक कमेंट किया है बेंगलोर बेंगलोर से है ये शिव सुन Assam. मिलेगा फ्यूचर में जब हम बेंगलोर जाएगा Assam. वी आर गोइंग टू बेंगलोर Ham Bodo. आई एम गोइंग टू बेंगलोर ऐसा गान है I am हमारा बोरो from में Bihar state. Oh, Subham Bihar state ni. प्रीतम Das Prem. Mayo dong lei ada. Jeng Rupali Das. college au dong. Sir, Neng- Rupali Das. Rupali da ile bojan. Sir, Rupali Das. Nang boro sena mamba. दाससे टाइटेला Nathai das dong. जोङो कलेजाव दं जोंनि कलेजनि नामा सालबारि कलेज सालबारि Rupali. रुपालि दास Ano sir, Rupali Singur. आं बर' नों अबेनिफ्राय माबा खेबनानै हरबाय ग्रुपाव अबेनिफ्राय नों Oh iya. जोंनिया फिल'सफिनिया. दास नुनाय ना उसुंथारजो. प्रीतम प्रेम अबेनिफ्राय खोन्थाहरदो जों You all are most welcome in ओइ मायो फाथ'गाया बेहार बिहार औ
Thank you. खालामदो जों जनानै दं बार जादो एसे रुपाली दास Ada. एसामिस नामा रुपाली दास नों अबेनिफ्राय नों अबेनि रुपाली दासआ Eh, nai nang ngopor ne? Hor nang ngopor ne? Mana? Subscribe खालामनानै ब्रा आंनि खौ Oh, berarti kamu gede. Tek kawan sama. गोजानाव ला खिथाबासो बोना मोननाय नङा नोङो Aku bilang, "Dead mana?" बेयाव बेग दोननांगौमोन सोरबा देन किरेम मैंने एक तो कमेन्ट करो जल्दी जल्दी लाइक भी करो इस लाइव को लाइक खालामना हो दे रुपाली लोगो रुपाली दास अ नों आदा अबेनि सोंदोना जोंखो रुपाली मानेथ' हिनजाव मानसि जाबाय नालाय आदाफोर नानि लाइक होना हो लाइक होदो फैनाय नुबा ऐसा भी है Hey. एसामिस दिखाई तो नहीं सकते फाय Do you Fine, know fine. Buddhist temple in Do you know Buddhist temple in Bodh Bihar? हाँ बुद्धिस्ट टेम्पल को तो मैं तो सुन रहा है लेकिन कभी भी नहीं देखा हम तो आसाम के बाहर में गया ही नहीं असम को ही नहीं एक्सप्लोर ही नहीं कर रहा है हम अभी हमारा डिस्ट्रिक्ट को ही नहीं एक्सप्लोर किया तो कब एक्सप्लोर कर सकते आर बरगियारि माहाय दं जों कलेजाव दं मिनिदों हा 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 आं इम'जिल' फरायगोन दै आं इम'जि फरायगोन नै बिथाङा कमेन्ट फरायगोन बेग खैहाय दोननि दोन नङाबा नोंखौ दे दोननाय गेरेम ना ना आंना बहुत दाना गन नोंनो फिसा आंना मबाइला गोलैगोन दे दाङरिया होनलायगोन दा ओइ गरम दं नै माबासो मोजां जायो लाइभ दोननो ओइ गलांगोन बेगा तुम लोग का घर कहाँ पे है अदा हम लोग का घर बक्सा डिस्ट्रिक्ट से है सॉरी पे बाक्सा डिस्ट्रिक्ट में हु बाहे माने जोंना बाक्सा डिस्ट्रिक्टआव दङ साप्रि होननायनि नि सोरबा साप्रि हा ये साप्रि हे रब्रा कमेन्टखौ मोजाङै नायग्रोजु ओमफ्राय गाहायाव फै बाथ'गाया थगाया था इनलाइटमेंट प्लेस ऑफ इंटरमेंट महात्मा प्लेस बुद्ध ऑफ महात्मा बुद्ध साप्रि हाँ हम लोग साप्रि हाँ हम छपरी है क्या? अब छपरा बबे जायगानि क्या कलेजाव करेंगे हम गर्ल्स नहीं है ए बिनोद नि सोरबा बाक्सानि कलेजाव बिनुद दैमारि होनदों बबे जायगानि कलेजाव बाक्सा डिस्ट्रिक्ट सिङाव सालबारि कलेज सालबारि जोंना जाय एरियाया सालबारियानोखा बाक्सा डिस्ट्रिक्ट एस ओनिवाल ब्लॉक्स एल मीन्स क्या होता है ये तो बोरो नहीं है वो जब बोरो होगा तो हम निगा निब्बा या निगा अच्छा से लिखे यार टाइप भी करना नहीं आता है क्या डिस्ट्रिक्ट से आल्सो इज इन बिहार मेरे हरदो बिनुद दैमारि आरो बिहुद दैमारि बिनुद नेक्स्ट एस आन्निफा ब्लॉक आंनि मायो खासुबारिनि आदा बाक्सायाव न बाक्साया खासुबारि अबे जाय माबा है क'क्राझारसो खासुबारिया Itu nak kamu dong, bro. क'क्राझारसो शुभम बक्सर डिस्ट्रिक्ट ऑल्सो इन बक्सर डिस्ट्रिक्ट तो बिहार में भी है क्या हमारा बक्सर नहीं है बक्सा बक्सा BAKSA बक्सर बक्सा बक्सा बड'लेण्ड में आंनि खासुबारिनि आदा क'क्राझार डिस्ट्रिक्ट नामा नोंसिनिया ओहो दे बिनानाव ताल ओंखाम जादों मा होनदों र' ओहोते थाट आर बरगयारिया बुंदों ओहो ते तात ओंखाम जानां आं थांनोसै जेनेबा लाइक होबाय आङो थेंक इउ ब्र लाइक होनायनि थाखाय थां आरो रुपाली नोंथाङा सार्लिस रुपालिया मा खोन्थाथान काय साबस्क्राइब खालामना हो बर' नालाय थिनबाय माक खोन्थुतान काय कायो. means what do you means Charles where you from which country from do you know the history of Bodos yes yes Shubham yes We know. we are also Bodo that's why we know our Bodo's history But the recently Bodo peoples are recently
एक प्रोग्राम किया था दिल्ली में, फर्स्ट बोडोलैंड महोत्सव, जहाँ पर हजार लोग गया था दिल्ली में, पता है? Hey, 어버지, 클래스 혹시? 클래스 하려는 जाबाय दं जाखांबायनो. माथो र' इयाव लाइभ होबाय थानानै. Hey, क्लास जानाय? जाजोब्बाय? माया? Hey, जागोन. हर नट्सखौ खेमनि. नट्सखौ. होआखै नट्स? मबाइलाव? ओइ जोङो हाबाखै होननानै थांफ्लाङासै साला. इनकामा? ओइ खेबसे जानुवारि माबायाव एडमिसन लानायाव जि लायदोंमोन इनो. एसएमएस गोलाव गोलाव फैथारबाय ओइ सिगां दिहुननायाथ' आं आंनि नामै रुपालि नङालै, इनो. आं गोमसार ब्र' मबाइलनिया मादारनि हा इलायना I जाबाय know the first Bodoland Inna festival Jack, celebration Jack, in Delhi. Yeah, ओमफ्राय वेबसाइटआव नायदोंमोन the Bodoland mana Bodoland सब nama mana? दे खोनादो खोनादो. रुपालि दास आं रुपालि नङालै आं गोमसार बर' मबाइलनिया मादारनि औ औ है चालायगोनसो जों नानि होनगासिनो गेरेमाव फसायबायमोन गोजोननाय थाबाय ब्र' Ile, अब्लाबो साबस्क्राइब खालामनानै होदो बर' नालाय from where are you? We are from Baksa district, बड'लेण्ड Bodoland. किसान मिश्र we are from बड'लेण्ड नोङो दा माबाखौ जायखिया I know the Bodoland festival celebrated in Delhi शुभम ओह थैंक यू तुमने विजिट किया है क्या बोडोलैंड फेस्टिवल में दिल्ली गावब्रा दिल्ली में तो हरा कर था ना हरा गावब्राया मानो आया इनकामालाय नों माबा मोनसे नांगौबालाय नांखागोन नों अबेनि गावब्राया ऑनलाइन खालामबानो जायो सम अ नोंहा माबायाव नांगोन ना अनलाइनावबाबो गावब्राखौ ओ अबेनि गावब्राया मा नाम नोंहा मा बुस्थु गभर्नमेन्ट जब थानायखौ हराखै नामा माने We all गावब्रा are the सार्टिफिकेट people मोनो of इनकाम Indian लायनो nation. थांबाथाय Yes, माने of होनो course. माने We are इनकाम all नांबाय थागोन Indian. अ इनकामनि लायनो बिबाथाय अ I love Bodo people's brothers. आं Thank you, रुपालि thank you. नङालै आं गोमसार बर' Hey, नोंसिनि बेसो मबाइलनिया मादारनि अ सुबामनिफ्रायसो. I know Because ang Boro, but your title is Assamese, right? Is that why? Maybe your father is Assamese, right? Mana नोंसानि बिफाया Assamese नामा? ओंखायनोथ' नोंनि टाइटेला दास. Hey, good morning. Oh, Shubham, we all are the people of Indian nation. Yes, we are Indian. That's why we all are support. हम सब भी सबको भी सपोर्ट करना पड़ेगा. जब हम इंडियन है हो, that's why हम तो इंडियन पीपल्स को ही सपोर्ट करना पड़ेगा. तभी हमारा इंडियन एक दिन में एक दिन ऊपर में चला जाएगा और and then first discipline and first नों लायोना मतलब डेवलप होगा हमारा इंजन भी एंड 1 नंबर में भी आएगा कोई साल बाद Rika kesini. आई लव बोडो पीपल्स ब्रदर्स रूपाली दास अच्छा तुम इनकामखौ खनबैसे लायखो তুমি বড় নহয় নেকি চাগে खनथाम एडमिशननि Because ang Boro. बिखौ आं बर' अ आई लव बोडो पिपल र Ini, ikaw pare kami mana yang tuh ini? आं फरायनांगोन ना बिकज आं बर' बर'नि बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमखौबो जों मोजां मोनखानांगोन जों बर' नालाय नङा होमबा थ्रिल अर लेप हाय गुड मर्निं हाय हेलो गोजोन फुं गुड मर्निं फ्रम आवर कलेज
We are from Charles. Bodoland. Angko gi naiko couple. Hey man, we don't know like this because you can text me in English language or Assamese or Hindi. Cheer or Warlet. Where are you from? Where from Vietnam. Bodoland? And cheer or हम भी इंडियन है भाई. Oh इंडियन है. इंडियन है तो हिंदी में बोलो. हिंदी में कमेंट करो. मेरा नाम खाजिका हाई स्कूल में हो आप. हाँ हम स्कूल में है. हाँ स्कूल तो नहीं है ये. इसको तो स्कूल नहीं बोलते, कॉलेज बोलते हैं. चलो बंगाल से हो? हाँ वेस्ट बंगाल. वेस्ट बंगाल. वेस्ट बंगाल में तो बोडो भी है. Yes, बोडो लेक भी. is there some Bodo? हम बोडो है. बोडो पीपल. Do you know? रुपाली आंनि आफानि सारानिया ब्रादार. सारानिया. Sarania, what does mean? What रुपाली दास माने जों बुजियासै. आंनि आफानि सारानिया. साहानिया नोंनिया. आगदा साहानिया. Acha. पता नहीं. Yeah, I know. चेरोल अच्छा Angni हाँ. Afani Ham. Sarania brothers. What Sir, does all- mean? वर्लेट. या आई नो. हाँ हाँ हमारा कॉलेज है. हम कॉलेज स्टूडेंट हो. तो इसका तो समझे है नहीं आ रहा. क्या बोल रहे हैं? हाँ रूपाली दास का तो समझ ही रहा. समझ ही नहीं रहा. हाँ हम भी समझ ही नहीं आ रहा है. क्या क्या बोल रहा है मतलब वो बोरो से बोल रहा है लेकिन प्रॉपर बोरो भी नहीं हुआ इसका. हम भी नहीं समझा. लंकेश्वर बोरो आलु. औ आदै जियानो जा सिनायाबाबो आलु. जों आलुबाथाय मा होननांगोन बेखौ? Potato. पोटेटो. जों आलुबा नोंथाङाबो पोटेटो. समझ में आ रहा है. I know you can say me. Pantau. You cannot say. Sherlock Wahina. Wahina. Oh iya tharo. Iya ke. ये फांटो ने के वही ने फोटो Sere na. वही ना बैनि बैक्सन दङ ओ एक्सन जादों जों इखोन बायना इखोनो Ah, iska वही iya. ना Who is Oh. watching? Rupali das. Soronia Paglahat আমার বাবার নাম. Soronia. বুজি পাওয়া নাছিলে আমি. তুমিও কিবা কিবি কৈ থাকে. কিবা অলপ অলপ বড়ো কয়. অলপ एसामिसआव कय. है इखो बुजिदों ओमफ्राय Olah सरानिया olah ने Hindia na. सरनिया रोंगौ आसामिस एसे एसे ओरैनो थरा something and Kya aloo potato. क्या आलू. Potato. हाँ आलू मतलब तो पोटैटो ही होगा ना. Title to Sarania. पोटैटो. Oh yeah. Potato, like. पोटैटो. हम आलू है तो तुम पोटैटो है. तुम लोग रूपाली दास टाइटल टू सरनिया আমার বাবার. ও আচ্ছা আচ্ছা सरनिया मतलब जो एसामिस অসমীয়াই হয় দে सरनिया तो. हाय नहीं तो रूपाली दास दिमाग से थोड़ी फंसा है के है नहीं तो उसका कुछ बोलना नहीं चाह रहा है. मैं तो बस इतना ही कहूँगी फिक्स की गोली लो इसकी दूर करो. इखि दूर मा आग्रा लेखा दिए रुपल दास के Hai nahi kita to. को जंगले बाबू जाना मुझे Hai nahi to. Rupali das dimak se. अरे हमको चाहिए ऐसा लोग भी चाहिए हमको क्योंकि हमको फॉलोअर्स चाहिए व्यूज चाहिए ना. Obe kole sau. चलो Abera. हाँ हम एक चैलेंज करना पड़ेगा अभी. Milan Brahma. स्माइलिंग चैलेंज करना पड़ेगा. हम अभी हम दोस्त के साथ. एंड देन नेक्स्ट कमेंट मिलन ब्रह्म अबे कलेजाव हाबोरा. जोङो सालबारि कलेज सालबारि बाक्सा डिस्ट्रिक्ट Kau habebra. हाबोरा. मादार है बोरो. Oh. अच्छा योर मदर इज बोरो. Esa ya ha. ऐसा है. आंनि बर' रोंनाय एसे नुलायगोन दा नोंबो. आग्रा नि
रूपाली और इसे होमबाथ' नोङो एसामिस आप लोग का एम क्या है? हम लोग का तो एम ऐसा ही चल रहा है, हम कभी भी इंट्रोड्यूस नहीं कर सकता मैं, लेकिन उसका एम तो पूछना पड़ेगा, क्या है तुम्हारा एम? I don't have aim. I don't have. Mana jelas you. Aku kan menurut disuruh. Nilon Bromo, Pagla, surga bidi layu. Hah? Kirim nih kan udah beti kirim. Ang bola dum dia kayak. Cia, cia. Kian jangan deh benda kirim. Pagol. Syukur ke bidi mana lagi nih? Pagla lino pagol lagi. Pagla ande bayi. एम बताओ आप लोग का इंट्रोड्यूस नहीं कर सकता है हम अभी, क्योंकि हम अभी पढ़ाई कर रहे हैं ना, स्ट्रगल बहुत लंबा है और भी बहुत सारा काम होगा बाद में, अभी तो स्टडी नहीं हुआ हमारा, थोड़े दिन के बाद तो हमारा फाइनल एग्जाम भी होगा फर्स्ट सेमेस्टर का। ओके, दोस्त हु आर वाचिंग यू कैन कमेंट। Bisa. Bisa nggak mah? Ini baru tentang no, baru tentang 20 minutes. After 20 minutes, nonton sini nggak? kan nanti betul. Hey, I don't have money. Oh, baik tuh. Lupa lihat. I am broke. You Hai have लोग, lots of money. आप लोगों so का you can- विलेज का नाम क्या है? हम लोगों का विलेज का नाम Guys, we don't know. you guys don't even know our village. তুমি Maybe it's- তুমি আমি কলিও নাজানিব, কাৰণ তুমি কোকৰাঝাৰৰ মানুহ, আমি বাক্সাৰ মানুহ, আমিতো কম গাঁৱৰ নামটো কলিও নাজানিব। আমাৰ শালবাৰীয়ে Hmm. শালবাৰীয়ে কৈছে, শালবাৰী बोलेगा तो तुम समझ में आएगा। Feel look up. हवा जानानै एफाला जि फाग्ला नै गेरेम बिथाङा Eh, सोरखौनो नोङो? गिरै मोखां गिदिखै ओया होथेबायसो लाइटखौनो थांजोबगोनसो बिदिबोला। Nggak ngerti nggak? Don't see. नै मबाइलखौ हमथाबावबायसो मिलन। Milan Bromo, you are so such a guy person. What are you seeing me? गेरेम सानि नाम्बार खोथाना होनांगौ दायो फन हरना रायहरिसो Six मानो लाजियो six triple zero 602749. आया सोरनि खोथाना होनदोंलै फाग्ला लाइभ इदिट जायो नामा मिथिया बिसोरो। Ini golangsung mobile lah. रुपाली दास मायो बाक्सा डिस्ट्रिक्ट करे Guys, माबोरै दं? नों मिथिगोन नामा बाक्सा डिस्ट्रिक्टखौ? रुपाली दास মানে তুমি জানা নাকি বাক্সা ডিস্ট্রিক্টটো? বাক্সা ডিস্ট্রিক্টটো তো জানবো, কিন্তু আমার যে এরিয়া হয় এইটো শালবাৰী এরিয়া হয়। রূপালী দাস কাকা কাকা আदै নাमा आदै Sini Papu Demoy. कहिमा नार्जारी। गाइस माब्रै दं? गाइस मोजाङैनो दं जोङो गासैबो लोगोफोर गासैबो मोजाङैनो दं। रूपाली दास চিনি পাব দে মই চিনি পাব। ঠিক আছে দে। আমি মানে আমি আমাৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ শালবাৰী গম পায়, শালবাৰী যদি গম পায় আমি শালবাৰীৰ মানুহে, শালবাৰীয়ান কয়, শালবাৰীয়ান ক'ব লাগিব আমাক। Purnima Mesari. अमृता खेरखातारि मिनिनाय हा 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 सिनायखाबाय र' जोंनि कलेजनि मिनिनाय चेलेन्ज खालामनांगोन नामा? खालामनांगौबा बुंहरलाय, जों मिनिनाय चेलेन्ज खालामनोसै Oh, गासिबो। 25 minutes. I mean, guys are watching. पुर्णिमा मुसाहारि कमेन्ट हरदों बाबुमोनहालाय बहानि जाखो? जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आब' गासैबो बाक्सानिनो। रूपाली दास कलबारी कलेजत পঢ়াই না কি তহঁতে? পঢ়ে না কি তহঁতে? আমি কলবাৰী নহয়, শালবাৰীয়ে, আমার কলেজও শালবাৰীয়ে, আমি শালবাৰী কলেজতে পঢ়ে, एरियाও আমার শালবাৰীয়ে পঢ়ে। एक कमेंट आ रहा है अभी, देव जो कमेंट दे रहा है उसका नाम है देव। यो यो ऐसा करो, ऐसा ऐसा हाँ ऐसा करना पड़ेगा, तब तुम तो यो बोल रहा है ना। रूपाली दास
बुजिबायसा इतियाय आमी सालबारि Apuna- सालबारियान Aiskiman. Haiki sendok mah. Iku sing kata mis kata. Iku sing kata. 42. इसके 42 है गेरम सका No, no. पिके पिके पूर्णिमा मुसाहारि ओके Boka. ओ जों बाक्सानि आब' Pipi pokan पिके पिके पका गेरेम से बुकाना गेरेम साक्सन नांगोन Mana बका name mention खालामबाय दं नोङो खालामनाङा ID Jauh nak ora. नोंनासो फेमास जागोन नाङा सोरनि लाइभ इयो पुर्णिमा मुसाहारि आब' आसेने आसे आंबो Oh. बाक्सानिनो Sibase. बाक्सानि मा जायगानि आब'आ Purnima tang toko. बाक्सानि मा जायगानि आब'आ अन्नानै जोंनो खोन्थाहरोब्लाथाय जों मिथिगोन आरो ना Main kita malah. डेफ ने क्वेश्चन क्या था रूपा सॉरी जीएफ आसे ने मादालबारि सिनि पाइनाय আমার জিএফ আছে না নাই জাজ করে লোৱা Sa bukan. आमोनबारि রূপালী দাস মাদালবাড়ি চিনি পাইনে মাদালবাড়ি सिनि नापाव এই চিনি নাপায় আমি গম নাপায় ক'ত আছে ইটো বাক্সাতে আছে নাকি Kirim nunggu. পিকে পিকে Kirim. गेरेमसा बका होमबालाय ब्र गेरेमसाया नै थाखुमाबायसो आसोला बका होनजानायखाय लाजिनाया बांसिन जासिगोनिया Who are you? Why you डेफ are ने एक saying? कमेंट किया था Kita GPS. केता केतिया जीएफ আছে कैता Kita मतलब GPS. Kita GPS. क्या कमेंट करो दुईजन हम আছে हमारे पास कितना है जज कर लो कितना है हमारे पास पूर्णिमा मुसाहारि निकासी निकासिया ओइ जोंना Misalnya kena pegang. I have no idea आरब सर निकासिया बोजालै अबेयाव सानजाहा आदसा निकासिया जोंनि खाथिनिनो जायो आब' जोंनि माबाखौ मिथिगौ दा सालबारिखौ मिथिगौ बाक्सानि जि सालबारि Rupui. सालबारि रुपहि होनबाथाय मिथियो खोनासं सालबारिनि जोङो रुपाली दास ब्रादार्स हाट brother hearts what does mean हे रुपाली दास আছে আমি গমেই নাপায় তুমি যে কি কমেন্ট কৰে Dili dengan mali tu sudah mulai ke. रुपाली दास বাক্সাতে আছে আচ্ছা এই मा होनदोंमोन नि दहाय जायगानि नामखौ निकासि नङा एसेसो কলবাৰী কলেজটো বাক্সাতে আছে নেকি আমিতো নাজানো ককলাবাৰী शायद कोकलाबारी আছে কিন্তু আমি গম পাই कोकलाबारीটো डेफ ने एक फिर से कमेंट किया आपका क्लास कितना है हम अभी फर्स्ट सेमेस्टर में हैं बीएससी फर्स्ट सेमेस्टर बट we are also here पूर्णिमा मुसाहारि आब'आ कमेन्ट खालामदों मिथियो नामा सालबारिखौ फैफेरबायना होमबा जों सालबारियाव thank you बहुत मिथियोब्ला अन्नानै साब खालामनानै होदो बेनिफ्राय लाइक खालामना बे लाइभखौ बर'सो नालाय बर'खाय आं थिननाय जाबाय आरो गुरै खावलायहरबाय किं बिक्रमदित हेलो ब्र हेलो हाय हाउ आर यू व्हाट आर यू डूइंग नाउ वेयर आर यू फ्रॉम हैव यू इटन राइस Ren oleh kisah. রূপালী উল্টা পাল্টা মেসেজ দি ভাল লাগে ৰ মোৰ রূপালী দাসে কমেন্ট কৰিছে এটা উল্টা পাল্টা মেসেজ দি ভাল লাগে মোক এই उल्टा पल्टा कमेंट करी ভাল লাগে নেকি आपका फेवरेट मूवी क्या है डोंकी हम तो you know उल्टा पल्टा donkey? कमेंट करली আমারও কিবা কি কইছি কি কোৱা নাই মানে বুঝেই না পাই আচ্ছা এসা কমেন্ট এনেকুৱা কমেন্ট কৰি থাকলে তো আমি এনে সর দিম এনে মানে নপৰিম কিন্তু রিপ্লাই কেনকে দিম আমি বুঝিয়ে না পাই যদি डेफ ने कमेंट किया है आपका फेवरेट मूवी हमारा फेवरेट मूवी है डंकी है थाङो माब्लाबा पूर्णिमा मुसाहारि आब' थाङो माब्लाबा थाङो फैयो मोजां जोंनि सालबारि कलेजखौबोथ' मिथिखायो
मानै जों सालबारि कलेजाव फरायो मानै नोंसोरो मन्दिरा नार्जारि बिथाङा कमेन्ट खालामदों मा नेम जाखो नोंसोरनि जोंनिया आंना ई चेनेलनि नामखौ जि नुदो इनो ओमफ्राय नै जों दङ इना नारुन ठाकुर रिंखां ब्रह्म हौवा मानसिसो खिन्थु रिंखां जानो हागोन नामा दानसरि मानिदि आबि ओइ नै बिराद लाजियो दै नै लाजिया मा नाममोन कमेन्ट मन्दिरा नै बिराद लाजियो नै गेरेमा ओइ सेथाब नाङा फाग्ला बर्थमाव हमथाबखो नामा एंगार you done please नोंखो जालासो दै इनसे साला भिडिअ शुट खालामग्रा लाजिबावलै ओमफ्राय King Vikramoditya, I am good. I am from India. Say about you. Oh, you're from India. And तुम अच्छा भी है तुम्हारा खबर हमारा भी अच्छा है हम अभी बैठ रहा है we are now sitting बड़ी लगे say about you okay subscribe my channel and like this live streaming डेफ ने एक कमेंट किया है आपका बाल झड़ रहा है I understand brothers खानाया माबा गबाय दं नामा साइडआव थांबाय दं साइडसे लाइफ साइडसे लेफ्ट साइडआव थांबाय दं खानाया मेरा हेयर मेरा बाल साइडआव दोननाय साइड से जा रहा है ऐसा करना पड़ेगा आपका बाल झड़ रहा है लेफ्ट साइड से किंग विक्रमादित्य ने एक कमेंट किया है वेयर फ्रॉम किंग वेयर फ्रॉम इंडिया हम इन बोडोलैंड से इंडिया बोडोलैंड रूपाले दास आई अंडरस्टैंड ब्रदर्स यस तुम समझा है सब खालामबायनो अच्छा वाला तेल लगाओ होनदों खानायाव हाँ मैं तो सीरम तेल लगाते हैं तेल नहीं सकता ये लो देख अच्छा वाला तेल लगाओ हाँ अच्छा वाला तो लगाता ही है हम पूर्णिमा मुसाहारियाबो कमेन्ट साब खालामबाय दे आं फंबाय अके रोजा साबायखर थाबाय आब'निसिम आसा खालामदों नोंथांनि इयुन जिउआ मोजाङै थाङो आरो जेबो दुखु खैफोद दा फैथों बेखौनो मिजिंथिबाय किं विक्रमादित्य in which language you are speaking bro now we are speaking Bodo language because we are from Bodoland मन्दिरा नार्जारि मोजां दे मोजां लोगो साब खालामना होदो लोगो नालाय मैखोम मोसाहारि नरुन व्हाट नरुन आं नरुन माने नुरुन नामा होनना सोंदों जानो हागौ मैखोम मोसाहारिया सिनायोब्लाथाय आंथ' सिनायालै सिनायोबाथाय एसे मोजाङै कमेन्ट खालामलाय एसे सिनायनोबो हागौ बहानि नोङो किं विक्रमादित्य North East India. North India bro, not only north, saha, south, not south. हम North East India से हो bro. रूपाले दास. तुम्हारा बिया बहन है क्या? बिनानाव नांगोन तुम्हारा भी है बहन है क्या? हमारे पास बहन नहीं है मेरे पास भी नहीं है कुछ बहन नहीं है ये पास ओनली मेल है हम मन्दिरा नार्जारि नोंसोरनि रायज्लायनायखौ बारा बुजिनो नागिरालै जोंनि रायज्लायनायखौ बारा बुजिनो नागिरा माने डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्टनिफ्राय हरदोंबा कमेन्टखौ मन्दिरा नार्जारिया डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट बेलेग जायो नालाय रायलायनायफ्रा सानजारिनि बायदि मोनदों आं पुर्णिमा मुसाहारि थेंक इउ फंबाय आं ओंखारलांबाय दे अके वेलकाम आब' ओमफ्राय ओंखारथ'बायब्लाबो जेबो नंला दे लाइकल' खालामनानै गालांदो रेन्डम भिउआर
गाड़ी वाला नहीं है हम. You belong to Northeast India and I belong to North India, bro. Oh, तुम नॉर्थ इंडिया से हो. mana? Singkat sampai ke depan. थांबाय हले सारा मेम्मा दंना गैला Random tua serdi ang. Random viewer सोरदि आं मिनिगासिनो ओमफ्राय मिथिलायला मा. नों हमथ'ना. ओइ आं रायलायबाय ओइ हमथ'ब्रा. Kolas ketini ro. इसोर थांजोबगोन ना बास. ओमफ्राय कमेन्टखौ फरायना खोथादै फरायना होबानो जाबाय. फरायबा इन्ट्रेस्ट मोनो इसोरो नङाबाथाय हरनाय गैया इसोरो. Aku kolas ketinci ba. Guys मोन आं दा जोंनि कलेजखौ दिन्थिनोसै नोंसोरनो नायलांबाय थाबानो जाबाय. You belong to Northeast India and I belong to North India, bro. Sir deh ang मिथियालै सोर नोंबा. Firi. Exam जादोंमोन guys. नै बेयो जोंनि कलेज. हिन्दी बोल दुंनो. Anyone who understand here Hindi, guys, we don't understand Hindi. Please speak English. Matalai, मोजां बिदिनो. खारजोब्बाय नामा? लाब नायग्राफोरा खारबाय खारबाय दं. खारबाय दं फैबाय थांनो हारसिं फैगोन इसोरो हा हारसिं फैगोन हारसिं फैगोनलाय थौबा मोखाङाव दं दा Okay bro, I will speak English. Okay bro, then you speak English right now with me. This is our Salbari College, you know, it's located in Baksa district, nearby Salbari market. Okay bro, I will speak English, okay. There gonna be like stage, our performance place, you know. Now we are going to washroom. Yap deh, इधर है. This is room number 10. Why are you going above? So जों गोजौआव थांगासिनो. ऊपर में जा रहे हम. Your college is better, bit bro. Yes, our college is so beautiful. No, not too much, just little bit. देख guys, देख कुछ भी नहीं है ये रूम पे. नोंसोर बाक्सानि होनदों नामा? बाक्सा मा गामि? जोङो बाक्सा सालबारि एरिया. मिथिबाय दा? रिंखां ब्र, speak something, tell about. नोंसोर बाक्सानि होनदों नामा? फरायखांबाय मा? एबो CCTV है. Hey, नों रोंनांगौ थांखो? Attendance? माब्ला फैगोन? सोरनाबा लाइब्रेरियाव हाबैनोसै. कमेंट करो. नैयो सालबारि प्लेग्राउन्ड खेला जाबाथाय इयाव जायो जोंनिया. पेरेड जाबाथाय माबा मोनसे पारफरमेन्स.
खमायनानै गैला माथो दे माबा मोनसे बुंदो सोरबा I am ready to kill you guys. junior college सुनजे मा ओ जूनियर कॉलेज नहीं भी है सालबारी जूनियर कॉलेज हाँ our degree college this is junior college नहीं कैमरा क्या हो रही है हे Keren apa sih ini? nanti nak Kita yura. Ayo kita nana. tu Kita berapa? dan English ni kan ini mungkin 5 liga pilih orang tuh nanti. what are you showing bro guys we are showing place it means Wih kelas saya nomor lihat nih. क्लास जायाखै ना क्लास जायाखैथ' दिनै एग्जाम जागासिनो दङ गोदोरफोरनि माने थार्ड सेमनि फिफ्थ सेमनि जोङो फार्स्ट सेम ओंखायनोथ' जोंना जाथ'वाखै हेलो ऊपर में अभी गोजौ अभी सिटिंग रहे which place this place called Salbari Nepali not Nepali bro we are Bodo you know the Bodo language it's Bodoland it's in Bodoland पे है yes I mean what does mean moi teng asayele moi tong asele mane ki bro moi teng asele I don't understand yes I know this Bodo language yeah then why are you not speaking Bodo please text Bodo then I will reply to you माइ थांखो सासेया नै नोंसोरनो फैबाय नै बिथाङा बहुत हेन्डसाम नुदो दे आं नोंखौ थांसै फै आंनि रुमाल थांनि फै जों सालबारियाव खनसे फैबावनांगौ रुपुयाव एटिएम लायना ओमफ्राय मन्दिर माइ थांखो सासेया नों ओमफ्राय मा ज' साइडआव दंथ'दोंमोन दान्दिसे आङो you are in school yes not school it's college आंनि एटिएम फैदो आं पिन दोननोबो गाबोनबोथ' फैखाला सिङाव जोंना मेजर गैला माइनर गैला एसएससि गैला पिएससि गैला मा दं एसि दंमोन खिन्थु एसिया मा जानो एसि क्लास जाखानो दायो मस्थ' हलाव माबा थाबाय In which class are you are? I am BSc first semester. Mondira Nazari. Baksa Rangapara Gamiko Michi nama. Baksa Rangapara Gami. Oh. Baksa? Oh Michi. Ani legas Michi yang Michi. Oh begini ha. Rangapara ya? Berapa di sini? Rangapara sih. Rangapara dong. Rangapara oh ini. Michi Rangapara ni nama. Lanjut sih. Sing undi मा? Nah उन्दैफोरा जे उन्दैयाबो लानाङा ओमफ्राय माने बे सानबिनाय बिदिफोरखौ नकल लाबा जेनेबा बिसोर दा उन्दैफोरखौसो
जेनेबा लानाङा होननांगौ सेभ खालामनांगौ सैत्य गयारि बिरि सेबखावग्रा नुखायो नंगौ नामा जासे फख्रि राननानै रानखाबाय रानखाबनाया बेयाव फट' लानाय मन्दिरा नार्जारि जोंना बिब' दोंना बाव बेखायनो सोंदों नंगौ नामा होमबा बबेनिमोनलाय नोङो डिस्ट्रिक्टआ मिथिलाय लांबालां मिथिलाय लांला माने सोंनायबो जाखायाखै खोमा क्लास जानाय मन्दिरा नार्जारि चिरांनि साब खालामना हो चेनेलखौ मबाइल लादो हाबा जायो इंदोर लादो थांनिसै मन्दिरा नार्जारि जागोन दे साब खालामना हो ओमफ्राय लाइक खालामना हो जों रिंखां दं orang pada tahu turun mana siapa tu video di sini. Nggak usah buat kemin nanti yang sungguh lah, nggak mangkane. Ma, ang mincaman tu roli. Boban. Kau kata ni macam min nak beri pasal beri film sini. Ayah, mini jangan tu nak kalau papan ni siapa kan angin? Ikan itu ke mana ni bala? Ye, kau macam mana? Beli? Iman ke sana mana ada sila? Di bulan tu tu bra. Nggak iman ke sana mana nang Mन्दिरा नार्जारि माब्लाबा न'आव लाइभ लाबो जागोन न'नियाव लाइभ लाबगोन नै बेखौ नायना ला बिथाङा एकदमबारे हेन्डसामल' Lumbai. Mau lini jam nangguna. सिनायनायालै फै फालतु नोंनाव आंनि डकुमेन्टस मोनसे थांखादो मैया सोंदों सेनियर बावगारबाय नोङो मामोन दे मैया मा डकुमेन्टस मोन दे गोबावानो जाबाय इयो मा डकुमेन्टस मोन दे इयो नोंनावसो थांफादो अनलाइन खालामनाया एसएससि निया नों नागिरदोंमोन नाय दासो गोसोआव फैफ्लांफिनदों आङो थां नोंसोर थांना फै दा सालबारि मोनफैबा फन हरगोन ओइ जोंबा न'आवथ' लाइभ लाबनायलै न'आनो रोंना बोरै लाइभ लाबगोन थांना फैगोन बुजिबाय खोथाखौ लोगो नों माबाखौ लाबोफाद' कभारखौ माबाखौ फाइलखौ होनबा लांफाखानोसै ना माबोरै दिहुनगोन आं माबा सोनि र' इन्ट्र'खौ फासायनो हागोन हेन्देल लक बा बाहायो साखायाथ' लक जाया माइनर जागोन ना जायाखै नोंना माइनरा प्रेक्टिकेला एग्जाम सिगां जानांगोन ना एग्जाम सिगां होनांगोन नङाबाथाय रायलायनाया बोरै मार्क मोनगोन दे एग्जामा प्रेक्टिकेलालाय एग्जामनि उनावसो होयोना थेवबो प्रेक्टिकेल एग्जाम सिगांसो होनांगोन जों थेवबो एसे हायोबा स्केट्स वेट शीट हेलो ब्रो हेलो How are you? Log nggak? Enggak. Minta jangan lo kan ni. Minta jangan lo kan dek ni.
orang sini kan. Now we are going to back from college. Skip na labay. Skip na labay. Ha? Beliau berubah warnanya. Bisa itu. Oh, iya dah. Da Sumit Travelerji. Hello. Hello, hi. Mano. Kagande. Hai, apa? Dina yun ban ke ham larang kemudian deh. Nah, boya aja apa? Mabri paham gue deh. Nara boy gelenan display thangba. Da Sumit Travelerji. How are you, bro? Fine. I am fine, bro. I am fine. Kenapa? Da Sumit Travelerji. Where are you from? Now I am on the scooter. I am from India. We are also India. सानसेनो खाय मानसिफ्रासिन आं आनसि होननाय खोनाबायदों मोननै कम्पानिनि जायोमोन हिर' बेसेनसो CBS ओमफ्राय हिर' इदि होनबाय बे माबोरै इदि आलायसिदों मोनदों फैखानाय गैया बिसिनि बाजेटआ बारा जागोन ना बिदिबा TBS नि खम दंना जेन' माखो आरोखि होगोन स्टार 1 देना जेबो होनाय नङा बया मोननाय मोजां मोननाय बिदि जालायलायना आरो आसलथे नोरै खालामबाबो 75 मोननायफोरखौ TBS नि उनाव लामाया इदि जाजोबबा बेसे मोजां जागौमोन बेयाव खस्थ' मोनो